फैनायनि उनाव बे एकर्डआ मोजां जाबाय। 5 बोसोराव मानो गाज्रि जाखो? 5 बोसोराव मानो गाज्रि जाखो? जोङो दुखु मोनो। बेफोरखौ राजनिति खालामनायनि टाइम गैया दायो। बिटिआर एकर्डआदि मोनसे मोजां एकर्ड, बेयो रोखा जाबाय होननानै दिपेन बर' बिथां सारा फोरमायथिदों। भिडिअखौ आं आबुङै होनो थांगासिनो दङ। बाथ्राया जाहैबाय, पावाराव थायोब्ला, सरकाराव थायोब्ला गासैबो एकर्डआनो मोजां, नाथाय पावाराव गैयाब्ला गाज्रि नामा? नैबेबायदि माखासेखिनि बाथ्रा ओंखारनाय भिडिअखौ नायलांदो। फैनायनि उनाव बे एकर्डआ मोजां जाबाय। बे एकर्डआव 1500 कौटि थाखा दङ। बे एकर्डआव सिमा बारायनायनि खोथा दङ। बे एकर्डआव हाथिदा समस्ति बारायनायनि खोथा दङ। बे एकर्डआव भारत सरकारनिफ्राय डाइरेक्ट फाइनेन्स फैनायनि खोथा दङ। बे एकर्डआव बर' कसारि काउन्सिलनि पुर्नांग मर्जादानि खोथा दङ, दानायनि खोथा दङ, एसटि हिलनि खोथा दङ, स्कुल प्रभिन्सियलाइजनि खोथा दङ। थारमाने बे एकर्डआ मोजां। 5 बोसोराव मानो गाज्रि जाखो? 5 बोसोराव मानो गाज्रि जाखो? जोङो दुखु मोनो। बेफोरखौ राजनिति खालामनायनि टाइम गैया दायो। दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, आं रावखौबो रायनो नागिराखै, रावखौबो आसि थुनो नागिराखै। जोङो खौसेथिनि बाथ्राबो जेब्ला बुंदों, खौसेयै जुजियोब्ला दिनै जेरैबायदि एकर्ड डे बिटिसि आव फालिदों आरो बे फालिनायनि गेजेरजों मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा आसाम सरकार, भारत सरकारखौ खावलायोब्ला बे एकर्डआ प्रमद बर'नि, गबिन्द बसुमतारिनि बा रन्जन दैमारिनि, धीरेन बर'नि, सावरायग्रानि, एबसु, एनडिएफबि, इउपिपिअनि, बै समनि मिहिनेश्वर बसुमतारी एकर्डनि सागानगिरि बा दानि आथिखाल सोरबा दिपेन बर', खनिन बसुमतारिनि व्यक्तिगत सम्पत्ति नङा। एकर्ड मोनसेया जातीय दलिल, एकर्ड मोनसे जातीय मोनसे माइल खुन्थिया। बे एकर्डआव थानाय दफाखौ मावोब्ला हारि, समाज, इयुन जोलैया लाब जागोन, साख्रि बाख्रि मोनगोन, फरायनो मोनगोन, जोंनि ओनसोलखौ जौगानायनि थाखाय जों अधिकार मोनगोन। आल्टिमेटलि बड'फानि आलादा रायजोनि थांखिसिम सहैनांगौनि थाखाय बे एकर्डआ 100% मावफुंजानांगौ। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, बेखायनो आङो बयखौबो गोसो हमथानानै खौसेयै जुजिलांनो थाखाय खावलायबाय आरो गणतान्त्रिक सान्तिपूर्ण आवाज आन्दलन, सावरायनाय, एडभकेसि, बिनि गेजेरजों जोंनि एकर्डखौ मावफुंनायनि थाखाय जोङो हाबा मावलांनांगोन। गोजोन लाबोनायनि खामानिखौ जों मावबाय, जोंनि दायथ'खौ जोङो फोजोबबाय, खिन्थु एकर्ड मावफुंनायनि दायथ'आ भारत सरकार, आसाम सरकारनि। एकर्डखौ टाइम बाउन्ड मावफुङाबा आन्दलन जागोन, सोमावसारगोन, जों बेखौबो बुंदों। आरो दिनै दसे उनाव, 1 घन्टानि उनाव थांनानै जोङो सारा आसाम नाङै डिस्ट्रिक्टआव, आन्सलिकआव दिनै बे एकर्ड डेखौ फालिदों आरो लोगोसेनो पस्टेलनि गेजेरजों 10,000 पस्ट कार्ड भारतनि प्रधान मन्त्रिनो, 5000 इमेल भारतनि प्रधान मन्त्रिनो जोङो एकर्ड मावफुंनांगौनि थाखाय फाथायहरगोन। आरो बिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्डखौ मावफुंनांगौनि थाखाय जोङो सोमावसारलांगोन, हाबा मावलांगोन। जिरायनानै थानायनि बाथ्रा गैया। जाय दैदेनगिरि फैया मानो, एबसुआव जेरै जोङो टिम वार्क खामानि मावा मानो, जोंनि आदर्श आरो नितिया जाहैबाय एकर्डनि दफाखौ आखरे आखरे मावफुंनाय, भारत सरकारा खोथा होनाय बायदि मावफुंनाय। खिन्थु राजनैतिक भाबै आसाम बिधान सभायाव, भारतनि पार्लियामेन्टआव आरो बिटिसिआव बे एकर्डखौ मावफुंनो थाखाय समान समानै हाबा मावनांगोन, बोलो होनांगोन। आरो गासै रुलिंआव थानाय, अपजिसनाव थानाय, जायफोर सरकार सालायदों, जायफोर सरकाराव गैया, जायफोर एमपि दङ, मन्त्रि दङ, एमएलए दङ, MCLA, EM, chief, deputy chief, बयखौबो आं दिनैनि बे मन्चनिफ्राय खावलायबाय, एकर्डनि दफा मावफुंनायाव बयबो गोसो होनांगौ। आरो बेखिनिखौनो खावलायनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय।